खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम पुलिसनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों नटिसनि गेजेरजों आसाम पुलिसनि कनस्टेबल इउबिनि 2391 आरो कनस्टेबल एबिनि 4271 पस्टनि PST आरो PET नि अक्ट'खौ फोसावनानै होदों मख'नो गोनांदि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट जानायलाय आसाम पुलिसनि कनस्टेबल इउबिनि 2391 आरो कनस्टेबल एबिनि 4271 पस्टनि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टखौ दोनथ'नाय जादोंमोन दा मोन 15 जिल्लानि थाखाय PST आरो PET खौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय खुंफिननो थाखाय आखायाव लाबाय मोन 15 जिल्लाफोरा जाहैबाय फारियै बिश्वनाथ चिरां दरं धेमाजि धुबरी हाइलाकान्दि हजाइ जरहाट मरिगाव कामरुप मेट्र करिमगन्ज कार्बि आंलं शिबसागर सनितपुर आरो उदालगुरि बेफोर जिल्लानि बिजाथिफोरा PST आरो PET नि एडमिट कार्डखौ अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in आव थांनानै डाउनलड खालामहैनो हागोन अफिसियेल वेबसाइटखौ डिस्क्रिप्शनावबो होनाय जाबाय नाथाय बिजाथिया एडमिट कार्डखौ 20 आगस्ट एबा गाबोननिफ्रायसो डाउनलड खालामनो हागोन बेनि अनगायैबो जायफोर बिथांमोनहा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टखौ होखांबाय बिथांमोनहा PST आरो PET खौ फिन खेबसेबाव होफिननो गोनांथि गैला आद्रा थानाय मोन 15 जिल्लाफोरनि थाखाय PST आरो PET नि एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि नटिसखौ थाबैनो फोसावनाय जागोन होननानैबो मिथिहोदों हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों गोबां न' बांफोरा थेर-बेथेर जादों बाक्सा जिल्लानि भारत भुटान खाथि नागाफुर गामियाव हरनि समाव हाग्रानि मैदेरा फैनानै रामशंकर ब्रह्म आरो सोमब्ला बसुमतारीनि न'खौ सिफायलांनायजों लोगोसे न'आव थानाय गासै आलना फालें सि जोमफोरखौबो खहा खालामलांजोबदों जायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों रामशंकर ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांहा खुनुरुखुम गंसेल' न' दंमोन बेखौबो हाग्रानि मैदेरा फैनानै थेर-बेथेर खालामलांजोब्बाय बेराफारसेथिं रांनि आंखाल जानायनि थाखाय जानाय थानायनि थाखाय दा जोबोद जालायाव गोग्लैनानै दङ होननानै फोरमायथिनायजों लोगोसे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा मोजां जागौमोन होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा गुबुन फारसेथिं चिरां जिल्लायावबो मैदेरनि गाग्लोबनाय चिरां जिल्ला निसिमानि सिङाव थानाय काथलगुरि गामियावबो गंबा न'फोरखौ हाग्रानि मैदेरा हरनि समाव फैनानै सिलिंखार खालामलांदों लोगोसे न'आव थानाय माइरं बायदिफोरखौबो जाजोबलांदों होननानै फोरमायथिदों मैदेरजों खहा खालामजानाय गंबा न'खरफोरा जाबाय जनबा बसुमतारी बिष्टु बसुमतारी बिश्वनाथ बसुमतारी खनजु बर' आरो समर सिं बसुमतारी ट्रेनजों दावबायनाय समाव सिनायै सुबुंनिफ्राय सांग्रां जानानै थानाया मोजां नङाब्ला खावनानै लांजानोबो हागौ गासैबो रां रुफा बेबायदिनो ट्रेनाव दावबायारि जाफ्लानानै सिनाय मोनै सुबुंफोरजों रायज्लायनानै लोगो जाफ्लानानै लोंग्रा दैयाव निसा जाग्रा टेब्लेट होनानै गासै सना रुफा रां बायदि बायदि खावनायनि दायाव हमजाबाय त्रिपुरानि रनजित सिंहाया गुवाहाटी पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला रेल स्टेशनाव पेट्रलिं होबाय थानाय समाव सन्देह खालामनानै रनजित सिंहाखौ हमदोंमोन बेयावनो रनजित सिंहानि बेगाव मबाइल आरो माखासे टेब्लेटफोर मोननो हादों जाय टेब्लेटफोरखौ उदाङाव फाननाय आरो बायनायनि गनायथि गैया डक्टरनि गनायथि मोनब्लासो फार्मासिनिफ्राय बायनो हायो आरो बे टेब्लेटखौ खर' गाज्रिफोरनोसो होनाय जायो गुवाहाटी पुलिसा रनजित सिंहानाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव फोरमायथिनाय बायदिब्ला रनजित सिंहाया ट्रेनाव दावबायारि जाफ्लानानै गाखोयोमोन आरो माखासे दावबायारिफोरजों लोगो जाग्रोयोमोन बेनि उनाव लोंनाय दैयाव सिखावै टेब्लेटखौ मिलायनानै होयोमोन बेनि उनाव जेब्ला दावबायारिया दै लोंनानै हुस गैयै जायो अब्ला रनजित सिंहाया गासैबो सना रुफा रां मबाइल जेसेबां बेसेन गोसा मुवा बेसादफोर दङ बेफोरखौ लुथियोमोन दुथां रनजित सिंहाया दा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय हाग्रामा महिलारिया BJP दोलोआव हाबहैबाय दानिया BJP दोलोनि सिङाव BPF BJP आरो UPPL दोलोआ नांलायलायबाय थासिगोन बे खोथाखौ बुंथिदों नब कुमार सरनियाया MP नब कुमार सरनियाया फोरमायथिदों दि रत्नाकरनिफ्राय बाल्मिकी जानो थाखाय BJP दोलोआ मोनसे मोजां लामा BJP दोलोआ गोसो जायोब्ला हाग्रामा महिलारिखौ जोबथेसालियाव जोबनो हायोमोन नाथाय BJP दोलोआ बेबायदि खालामनाय नङा UPPL आरो BPF मोन्नैबो दोलोखौनो लागोन बेनि उनाव बबे दोलोजों थायोब्ला मुलाम्फा मोनगोन बेजोंनो थागोन होननानैबो फोरमायथिदों MP नब कुमार सरनिया बिथाङा लोगोसे बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया BJP दोलोआव थांबायखौनो होनजायो दानिया BJP
BPF आरो UPPL दोलोआ दोलोनि सिङाव थानानैनो नांलायलायबाय थासिगोन। सिगां दोलोनि बाहेरायाव थानानै नांलायोमोन, नाथाय दा दोलोनि सिङावनो नांलायलायबाय थासिगोन आरो बेबायदिया जाबाय थासिगोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा। मख'नो गोनांदि रत्नाकरआ सासे दैसु एबा दुथांमोन, बेनि उनाव बाल्मिकि मुं लानानै सासे मुनि जाहैदोंमोन। गुबुन फारसेथिं MP नबकुमार सरनिया बिथाङा ममता बेनार्जीजों दैदेनजानाय तृणमूल कंग्रेस TMC दोलोआव हाबहैसिगोन नामा? नबकुमार सरनियाया TMCनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायलायदोंमोन। बे खोथाखौ नबकुमार सरनिया बिथाङानो सिमान लादों। नबकुमार सरनियाया फोरमायथिनाय बायदिब्ला आसामजों लोगोसे सा सानजा भारतनि सुबुंफोरा BJP दोलोआव गोबां फोथायनाय दंमोन, नाथाय जेरैबायदि आसा दंमोन बेबायदिखौ मोनफुंनो हायाखै। सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि जायोब्लासो आसामजों लोगोसे सा सानजा भारतआ जेरैबायदि मोननो गोनां बेबायदिखौ मोननो हागोन, मानोना सोनाब बंग'जों आसामजों गोबां मोजां सोमोन्दो दङ होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे BTC-आव GSP दोलोआ UPPL आरो BJP दोलोजों लोगोआव दंब्लाबो GSP दोलोआ जेरैबायदि मोननो नांगौमोन बेबायदि मोननो हायाखै होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो BTC-आव सोरखार दानो थाखाय मोनसे गिदिर राजखान्थि हान्जानि मददनि गोनांथि दङ होननानै फोरमायथिनायजों लोगोसे TMC दोलोजों एलायन्स जानायनि इसारा होदों नबकुमार सरनियाया। होनो गोनां 3,25,000 रांखौ UPPL दोलोआ थगायदों। बे अजदखौ होदों दिफु टेन्ट हाउसनि बिगोमा चिरां जिल्ला चापागुरिनि जनाली बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइनि जानुवारि दाननि 23 अक्ट'आवनो दिफु टेन्ट हाउसनिफ्राय UPPL दोलोआ तसकजों लोगोसे टेन्ट हाउसनि माखासे बेसादफोरखौ भारायाव लानानै थांदोंमोन। नाथाय भारा लांनायनि उनाव टेन्ट हाउसनि मुवा बेसादफोरखौ UPPL दोलोआ होफैफिनोलाय थांनाय 3 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव बिथाङा टेन्ट हाउसनि माखासे मुवा बेसादफोरखौ लायफिनदोंमोन, अब्लाबो माखासे तसकफोरखौ मोनबोफिननो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला UPPL दोलोनिफ्राय बिथाङा 3,25,000 रां मोननो गोनां दङ, नाथाय दासिम 15,000 रांखौल' मोननो हादों। बेफोरखौ लानानै UPPL दोलोनि दैदेनगिरि रोनगोरा बिथांजोंबो बेनि सायाव सावरायलायनाया जादोंमोन। रोनगोरा बिथाङाबो प्रमद बर' बिथां आरो जाकिर हुसेनजों सावरायलायदोंमोन, अब्लाबो मोननो गोनां रांखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जाकिर हुसेना होनो गोनां रांखौ दिनै होगोन, गाबोन होगोन होननानै थगायबोबाय थादों। 1.5 बोसोर बारलांनायनि उनावबो मोननो गोनां रांखौ मोनफिननो हायैनि थाखाय दिफु टेन्ट हाउसनि बिगोमा जनाली बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों गावनि मोननो गोनां रांखौ होनो थाखाय UPPL दोलोखौ खावलायहरदों। मानोना गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो बिथाङा टेन्ट हाउसखौ सामलायबोदोंमोन। दा टेन्ट हाउसआव मुवा बेसादफोरानो गैला होननानैबो दुखु फोरमायथिदों बिथाङा। गुवाहाटीआव थानाय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनि मुंखौ सोलायनानै आदानि गुवाहाटी इन्टारनेशनेल एयारपर्ट मुं होबाय नामा? लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टखौ मडार्नाइज खालामनो थाखाय आदानि गुवाहाटी इन्टारनेशनेल एयारपर्ट मुङै खौरां बिजोङाव मोनसे फोसावबिलाइ फोसावदों। फोसावबिलाइनि बायदिब्ला लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टखौ मडार्नाइज खालामनो थाखाय टेन्डार होदों आरो गोसो गोनां हान्जाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। खौरां बिजोङाव लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनि मडार्नाइजनि थाखाय आदानि गुवाहाटी इन्टारनेशनेल एयारपर्ट मुङै टेन्डार फोसावनायखौ लानानै ससियेल मिडियाफोराव गोबां बायदि सावरायलायदों। आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि अपूर्व कुमार भट्टाचार्य बिथाङाबो बुंथिदोंदि थारैनो जुदि लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टनि मुंखौ सोलायनानै आदानि गुवाहाटी इन्टारनेशनेल एयारपर्ट दोनोब्ला लकप्रिय गपिनाथ बरदलैजों लोगोसे गासै आसामनि थागिबिफोरखौनो लाजि फोनांनाय जागोन। मानोना लकप्रिय गपिनाथ बरदलै बिथाङा आसामनि गिबिसिन चिफ मिनिस्टारमोन आरो भारत रत्न बान्था मोनगिरिमोन। लोगोसे भारतनि उदांस्रि सोमावसारनायावबो बिथांनि गोबां बिहोमा दंमोन। थारैनो नरेन्द्र मदि बिथां दैदेननाय BJP दोलोआ मा खालामलांगोन बेखौ नोजोर होनाया गोनां होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिथांनि अनगायैबो आसु आरो AJPनि दैदेनगिरिफ्राबो बेनि हेंथायै गोख्रोङै गसंथेदों। रिपर्टनि बायदिब्ला आदानि ग्रुपनि सा 9 सोद्रोमाफोरा गुवाहाटीआव थानाय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टखौ मडार्नाइज खालामनायनि थाखाय अबजारभेशन पिरियडखौ थांनाय समबारनिफ्रायनो जागायबाय आरो फैगौ अक्ट'बर दानावनो लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टखौ आदानि ग्रुपआ आखायाव लानो हागौ। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय जुलाइ दानावबो मुम्बाइनि छत्रपति शिवाजी महाराज इन्टारनेशनेल एयारपर्टखौ आदानि ग्रुपआ लादोंमोन। बेनि उनाव 2 आगस्टआव एयारपर्टनि मुंखौ सोलायनानै आदानि एयारपर्टनि मुं होदोंमोन। नाथाय शिबसेनानि मावथिफोरा आदानि एयारपर्टनि साइनबर्डखौ बुफाय बुसि खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव मिरु सोरखारा मोनद' एयारपर्टफोरखौ आदानि ग्रुपनो लिजआव होदों। दानिया बेफोर एयारपर्टफोरखौ आदानि ग्रुपआ प्राइभेटलि सामलायसिगोन।
मोनद' एयारपर्टफोरा जाहैबाय गुवाहाटीनि एयारपर्ट, अहमदाबाद, जयपुर, लखनऊ, तिरुवनन्तपुरम आरो मेंगालुरुनि एयारपर्ट। 137 बेटालियन सिआरपिएफनि कनस्टेबल जिडि थमास बर' बिथांनो थांनाय 15 आगस्टआव पुलिस मेडेल फर गेलेन्ट्रि PMG बान्था होनाय जादों। चिरां जिल्ला बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय खुबथुब्लिनि सुभाष बर'नि फिसाज्ला थमास बर' बिथाङा जम्मु एन्ड काश्मीराव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादोंमोन। बेनि थाखायनो बिथांनो थांनाय 15 आगस्टआव भारत सरकारनिफ्राय PMG थामहिनब्ला पुलिस मेडेल फर गेलेन्ट्रि बान्थाखौ होनाय जादों। सुप्रिम कर्टआ आइजोफोरखौबो नेशनेल डिफेन्स एकाडेमि NDA आनजादाव जिरायनो थाखाय गनायथि होबाय। सुप्रिम कर्टनि अर्डारनि बायदिब्ला फैगौ 5 सेप्तेम्बराव जानो गोनां NDA आनजादाव आइजोफोराबो जिरायनो हासिगोन। उखिल खुसखालद्रा बिथाङा NDA आनजादाव आइजोफोरखौबो जिरायनो गनायथि होनो थाखाय मोनसे पेटिशन फाइल खालामदोंमोन आरो बे पेटिशननि सायावनो सुप्रिम कर्टआ नायबिजिरनानै आइजोफोरखौबो बे आनजादाव जिरायनो गनायथि होदों। आरो आइजोफोरखौ NDA आनजादाव जिरायनो गनायथि होयि इन्डियान डिफेन्स सार्भिसनि जि नेममोन बेखौ जेन्डार डिसक्रिमिनेशन आरो फान्डामेन्टेल राइट्स अफ इक्वेलिटिखौबो सिफायनाय जादों होननानै बुंथिदों। दा कर्टनिफ्राय जोबथा बिथोन फैब्लानो NDA आवबो आइजोफोरा मुं थिसननो हासिगोन। मख'नो गोनांदि पुनेयाव थानाय नेशनेल डिफेन्स एकाडेमि NDA आ मोनसे जइन्ट डिफेन्स सार्भिस ट्रेनिं इनस्टिट्यूट जेराव इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि आरो इन्डियान एयारफोर्सनि केडेट्सफोरखौ गावगाबागाव सार्भिसाव अफिसार रेंकआव जइन जानायनि सिगां ट्रेनिं होनाय जायो। आइजोफोरनि सायाव इनाय खालामनाय, आइजोफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो आइजोफोरखौ लांखारनाय जाथाया रायजोआव गोबां जाबाय थादों। आसाम पुलिसाबो लांखारजानाय आइजोफोरजों लोगोसे उन्दै उन्दै गथ'साफोरखौबो रैखा खालामनाय हाबा मावगासिनो दङ। बे समावनो रैखा खालामनो हाबावबाय रङियानि सासे आइजोखौ। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझारनि राजीब चन्द्र राय मुंनि सासे सेंग्राया रङियानि दुखुथिया नखरनि सासे सिख्लाखौ मोजां मोनफ्लादोंमोन। दुथां राजीब चन्द्र रायआ गिबियाव रां रुफा, बिल्डिं बायदिनि लब दिन्थिनानै सिख्लाखौ जुलि खालामनायनि रादाय होदोंमोन। सिख्लायाबो दुथां राजीब चन्द्रखौ फोथायदोंमोन। नाथाय दुथां राजीब चन्द्रआ सिख्लाखौ गिबियाव दिल्ली, बेनि उनाव हारियानायाव लांनानै 2 लाख राङाव फाननानै फैदोंमोन। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव सिख्लानि नखरा रङिया पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन आरो बे एफआइआरनि सायावनो रङिया पुलिस थानानि OC आरो सा कामरुपनि SP बिथांमोनहा गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावनानै लांखारजानाय सिख्लाखौ 5 दाननि उनाव हारियानानिफ्राय रैखा खालामनानै न'फारसे लाबोफिननो हाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां राजीब चन्द्र रायआ दाखार खुमानानै दङ। फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय रायजोआव आबुङै आनलक जानो हागौ। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि 20 आगस्टनिफ्राय आनलक खालामनो हानाय नङा मानोना दासिमबो गुवाहाटीयाव सानफ्रोमबो 200 COVID-19 पजिटिभ केस मोनो। बेनिखायनो जिउखौ लानानै सांग्रां जानानै थानाया मोजां होननानैबो बुंथिदों बिथाङा। लोगोसे माखासे नेमखान्थिफोरखौ बावैसो सिगां फोसावनानै होनाय गोदान SOPआव गुरुं खालामनानै होखानाय जाबाय। आद्रा थानाय गासैबो नेमखान्थिफोरखौ फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय बोखारनो नाजागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।